Ni bago phailman no oja gawo. जों दिनै कायसे डेपुटेशन होनानै फाइले माने जोंनि एडिसि आमसायनि गोबां गामिनि मुं रक Swlai Jakka बयनि दफानि गुबुन दफानि ककबरक बाय दै गोबां जे स्कुल्सनिबो मुं रक जाय आरोखे सैजाक नगो इनके आबो नायकल जायगा आबो न कामके नायसम जायगा इनके आबोनि बागै जोंनि एडिसि जे अथॉरिटी तंनाय बरक जातियाव गयनो ताबो Kokborok by जायके जागा जागाबो स्नामनानै जे फारिसा ट्राइ खायतङो आबोनि बागैनो आं थांनाय एडिसि संमारिबो जे आमसायनि थेके बातायो काठालिया मिर्जा राजापुर आमसायनि थेके आमसायनि बिसिङाव क्लाइनाय आईएस रकनि बिसिङाव क्लाइनाय जे जूनियर बेसिक स्कुल्स जे एडिसि बाय तुइदुलजाक एडिसि बाय तुइदुलजाक स्कुल्स जूनियर बेसिक स्कुल्स रकनि मुं बाक्सा कक वानजै बाय बा गुबुन दफानि ककबरक बाय सैजाक दङ जेमन दुपसरा रक बा निनि सुकनासरा रक सुकनासरा जेबि स्कुल्स रक फियाबा आबो जे सिरि सिटिनि थेके रिंजाकै फैमानि गाके निनि जे तैसाग्रान गामि एबा केबा सात्रायफां गामि आमा हायसि आबोनि बागैनो आबरकनो जे दुपसरा जेबि स्कुल न सात्रायफां जेबि स्कुल्स दै निनि तैसाग्रान जे आइगे तैसाग्रान हिनरेंमानि ताबुक जे सुकनासरा जेबि स्कुल होनी जे फारजाक आबरनो तैसाग्रान जेबि स्कुल होनी तेसा आइगिनि जे सिरि सिटिनि मुंरक बाय किफिलि तबनानि बागै जाय खेनेनि बागै जे दुइटा आईएस नि बिसिङाव जे क्लाइनाय प्राय 100 खान स्कुल्स आबोनि मुंरकनो जाय खेनेनि बागै दिनै आं डेपुटेशन होनानै फैखांबाय Hingke teke sumo hingke sudu nini amchayni bago simile na kite kubuna amchay rogo edisi area ba klaijak tongnai tabok buni dofani kokbai sujak mungrono Swlai nini bago amtui ro wan sumung tore tong abo wan sumung to amchayni je leaders tongnai ro borong ma wan soknai tei nini je sini je leader tongnai ro borong nang leader ro angkha khlai borong wan sokai tongnai phiaba ang ani amchayo ang puila satiyok rakhai khainani bago